Jangan lah selangse bereneknya bereneknya mungkin stopam berubah tapi singgrain nomornya panen ayo benar final boleh cost price isi cost price adar kadling kajeng mana adar kajeng hotel boys hi brother brother hello dose live pirele फंबाय YBY नि फिसा बोरै जाखो दोनदोंमोन थैदों YBY आ हा नोंबो थैदोंमा YBY आव आइयो मारै जाखोलै फंबाय गैलासोबा बेसेबांथो होख्लायलांखो हा जारलालै फंबाय माब्रै दं 63K मानि होख्लायलांबाय सेसखासैलै मालाबा दोनफिनदो लिंहरफिननायसै बाजारावसो दंलै खैला मैला बाजारावसो एसे दान्दिसे लाइभ होलाबायबायलै आङो Kiar Jasula brother laga bundu okay thank you brother Kiar Jasula lagai bro lagai मिनिया फंबायबो दं नै थाइलेण्डनि वाटारमेलना गोदै गोथाव Kiar Jasula मारै दंलै खबर सबर मालाबा फैदोलाय रा जोंनि चिराङाव नोंसिनि थिजायबो थांगोन र' मालाबा सम मोनबा RG Blog hello होनदों hello brother दावरावथार माइक एनाउन्स होगासिनो दङ माबा आधार कार्ड पेन कार्ड लिंक ना मा बानायनांगौ होनखो 22 तारिख 23 तारिख बिदि एसे साइडजोंबो नायनाय नामा फैबानो जाबाय ब्रादार फै बेरायनोहाय Kiar Jasula फैबानो जाबाय ओमफ्राय सबदीप नार्जारी मा खबर आदा दङ ओरैनो जास्ट खैला मैला बाजाराव दसे लाइभ होबाय आं माइक एनाउन्समेन्ट होगासिनो दङ दावरावथार खोनायाखै ओरैबो दङलै जोंना नै फेसबुकआव दङ गोबांथार दङ ओरैबो दङ बाजारावसो नालाय एसे बेरायलाबायगासिनो दङ गोबाङैनो मा होनदों आइयाव दिन्थियाखै इउटुबा बेबो जोंना ओमफ्राय नैबेबो डेन्जार बेनिबो इउटुब चेनेल दं ini YouTube channel dong. Tangkuwa. Eसे comment खालामदो दे लोगोफोर एसे. Kiar Jasula. कमेन्टखौ नायलांनोसै दे. दावरावथारलै.
मा खबर आदा ओमफ्राय पियार जासुला थांगौ औ मा खबर आदा मोजां ओमफ्राय सुरासन ब्लक औ साना लाबोलै बबावथो दं नोंलाय साना लांलायनांगौलाय पियार जासुला मोसा जे मासो फैगोन एबार अके जागोन दे आंबो मोसागोनरा आंबो गोरों मोसानोहाय ब्रादार माने जों सिगां डान्स लादों नालाय जोंबो गोरों आरो फै खबर ला जोंबो थांगोन आरो होगोन जोंबो डान्स लादोंमोन गोदो मोसाला गोरों आरो इन्ट्रेस्ट जागोन फै ओमफ्राय आं नोंसिनिहासो मोसाना होगोनलै आंनिहा मोसाया साइडआवहाय सिख्लाफोर फैथ'वाखै थांफिनबाय दालाय खामानि मावनाय स्कुलनि टाइम गोजाना सिख्लाफ्रा बारा फैयाखै लाइफआव सेरजा सुलाम फैलाय खेबसे फैनाया जोङो माबाने मुथुमोन ओमफ्राय फैदो पियार जासुला ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदोंमोनलाय मा बाजाराव दं आदामोन खैला मैला बाजार चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बाजार ओमफ्राय माबा बड'लेण्ड इनफ' स्टुडिअ मा होनदों नै हेल' होनदों हेल' बड'लेण्ड इनफ' स्टुडिअ थेंक इउ ब्रादार लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय पियार जासुला नाम्बार हरदों आंनि मेसेन्जाराव फैदे ब्रादार एसके बड' ब्लगखा आंना फेसबुक पेजाबो फेसबुकआबो एसके बड' ब्लग दा मेसेन्जारावहाय हरदे एसके बड' ब्लग दासो गैयालै 9.7K दङ साबसक्राइबार फल'वार्सफ्रा आं माने सिगां फेसबुकखौ बाहायामोन ना इउटुबसो सलायोमोन ओमफ्राय बावाखै दाख्लैसो बनास टनास एक्सट्रिम्स रिल्स गेंजोब्बाय आरो नैबेनि माबायाव मोनजेनसिगोन आं फैसा फेसबुकनि माने फेसबुकखौ बारा इन्टारेस्टिं लानाय जायामोन आरो थेवबो दा बानायखानाय जाहैबाय माखासेफ्रा इउटुब फेसबुक नायग्राफ्रा इउटुबखौ नायाना दा माखासे जोंथ' इमप्रुभमेन्ट भिडिअ होनाय जायो नालाय माजे समाय इम्परटेन्ट भिडिअ होयोब्ला फेसबुकआवबो हगारनाय जासै आरो दा फेसबुकनि फल'वार्सफ्रा खायफा इउटुबाव नाया बे हिसाबैनो आरो आं हरगोन दे मेसेन्जाराव फैदे दा एसके बड' ब्लग पियार जासुला ब्रादार ना नोंनाव दंखायो नामा पियार जासुलानिया ओमफ्राय बड'लेण्ड स्टुडिअ इनफ' नोंखौ मिथिखायोमोन मोसानो गोरों होनना एक्टरखा नों माबाराबोसो नों मोसादोंलै गोदो सेंग्रायाव लादोंमोन मिनिस्रां इउथ कालसारेल ससाइटि दादोंमोन नालाय जोङो ओमफ्राय बेयावहाय जिखिजाया मिउजिकबो लादों आरो जों मिउजिकआ जों बेलेगावसो लादोंमोन मिउजिकआ जों क'यार टिम दादोंमोन नालाय बेयाव लानाय जादों एसे ओमफ्राय भकेलजों मिउजिकजों आरो बेयावनो मार्शियेल आर्ट्सबो लादों 3 इयार्स ओमफ्राय डान्सबो लादों 1.5 बोसोर साक्सेसफुलानो गैया आरोना मार्शियेल आर्ट्सनिबो इन्सट्राक्टरानो खारना होबाय सावलेनमोन ओमफ्राय डान्सआबो जोंना माबायानो टिमानो बायबाय ब्रकेल लाबाय बेबो बायबाय गासै आदा सुदाजोब आरो बे एसकेआ गासैखौबो मावनाय जोबखायो बिजनेस फालांगिफ्रावबो इउटुबाव ओंखारज्राङो फाग्लाखा ओमफ्राय मा होनदों सब्रजित नार्जारिया होनदों नोंसिनिथिं अखा हायाखै नामा आदा अखा हाथ'वाखै एसे अखा दोमैनानै दं आरो दा ओमफ्राय मा होनदों बड' इनफ' स्टुडिअ आलफ्रेकमोनजोंसो नुदोंमोन नोंखौ मैया औरा जों एसे पार्टि जाहैदोंमोनलै माबायाव मावरिया हाजोआव ब्रादार आलफ्रेक ओमफ्राय माबा इंलिश मेकार ब्रादार ओमफ्राय गुरखा फंबाय ओमफ्राय आमथिखानि माखासे लोगोफोर आरो ज' बेरायहैदों ओरैनो मैसो बेदर जाबाय दाउ हांबाय अमा जाबाय जासिलाबायनानै फैबाय आरो मैयाहाय ओमफ्राय बड'लेण्ड इनफ' स्टुडिअ माबोरै दं खबर सबर मोजां दा ओमफ्राय मा होनदों
एल' आरो बेना बाजारखौ एसे देखायले होदो आमाय जागोन र' दसेनि उनाव दे आं देखायगोन र' थाबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बड'लेण्ड फेसबुकनि बोरै एसे खोन्था हरलाय आदा बे फेसबुकनि दा फेसबुकआ मथा मथि नाम्बार 5 नोंनि माबानायनि सायावसोलै 5000 माबा नांग्रोगौ बेनिफ्राय नोङो रिल्सफोर माफोर गेंबायब्ला बनासफोर गेंबायब्ला सेटआप खालामना लादो ओमफ्राय एक्सट्रिम्सफोर गेंबायब्ला सेटआप खालामदो भिडिअ होबाय था ओमफ्राय मालायनि मेथाइ दाहोलाबाय चिरां ओमफ्राय बिदिनो कमिउनिटि माबाफोरखौहाय माखासे गाइडलाइनफोरखौहाय फल' खालामना सालायदो खाथिब्लासो आं नायना होनो मोनगौमोन फेसबुकनि माबाखौ ओमफ्राय बड'लेण्ड आंबो फेसबुकसो आपडेट होगासिनो अके दे मोजां क्लियार जासुला बेरायहैनाया नोंनि आखायावसो दंसै बन्दु अके माबे जायगायाव बेरायनाय रा नोंलाय ब्रादार जोंनि जायगायावबो बिराद मोजां जायगा दं ओरै नोंसिनिथिंबो दं ओमफ्राय जों थांनो समान मोनलायलाङा ना माजे समाय मालाबासो मोजां टाइम लानानै थांगोन र' ब्रादार हरैबो मथा मथि नोंसोरो एसे उनाव फै माने दा अखा बोथोर नालाय ओरैहाय खालामाथि इक' टुरिजम स्पट थांगोन हाजो आगर थांगोन रन्दै दैसा थांगोन ओमफ्राय ओरैहाय नास्राय बिलो थांगोन बेनिफ्राय बासिखि दैलाम थांगोन हाजो आगर ओमफ्राय नास्राय बिलो नारें दैसा कुसुम बिलो दाउला बिलो ओमफ्राय माबा थाइगिर दैसा खुवा फानि रन्दै दैसा बेरायजोबगोन आरो ना ने सार ओइ लाइफआव दासो मोसाग्राल' रन्दै दैसा मावखानाय मोसानाया नोंसिनि चेनेलावसो मोसागोनलै आं ब्रादार आंनि हगारा मावखानाय मोजांल' लाबो दसेनो मोनब्रै मोनबासो 8था 9थासो रिहार्सेल खालामना लांनायसै हिटनो एसे ब्रेक डेन्स होसोलायनाय स्टेप डेन्स हिप हप होलायनाय बुमसे खासि जनिमो सारत जगि मिनावै होनलायखानाय गोगोम होगोन ओमफ्राय आलिसा बसुमतारी होनदों नै हाय थेंक इउ आलिसा लाइभआव फैनायनि थाखाय बड'लेण्ड इनफो स्टुडिअ 5K बारायबाय स्टार एवबाय आरो मा होनदों साबसक्राइब मा होनदों साबसक्रिपसन एवबाय सेटआप खालामबाय माबाखौहाय पेआउट एकाउन्टखौ माबा खालामबाय स्टार गेमबायना पेआउट एकाउन्टखौ खालामना लादो मा बिदों बेखौ होदो आरो एसे मोजां ओमफ्राय भिडिअ 3 मिनिट 4 मिनिट खेला गेलेबायलाय माथो ओरै जोंना नै बिहावसोबो दं बिजामादै आंनि चेनेल दंलै बेनाबो आंनि फिसाजोबो इउटुब चेनेल दं फेसबुकबो दं इउटुबाव जायो बेबो नै साबसक्राइब खालामना हो मा नाम चेनेला बे हेल' एभ्रिवान होननायानो आंनो हेल' एभ्रिवान होननाया अफिसियेल ल'सेफ चेनेला आंनि बिहावसो ओमफ्राय मा होनदों केप्टेन्स नायगासिनो नै आंनि लाइफखौसो नायगासिनो केप्टेन क्रेजि मय दं ब्रादार आं दं खैला मैलायावसो दङलै ब्रादार खैला मैला बाजार ना दिनै सप्तायाव खेबनै जायो सुनिबार मंगलबार जायो आरो ओमफ्राय नै ओरै दङ गोबां बाजार जादों आरो नै दख'ना बायदिसिना ओरै दङ नै आं बेनिफ्राय दाउ फानाखैजा नङा न'आव थांसै आरो दानो एथ' हाखु दाखुलै नोंनि मा होनदों आसला आसल गैया दं आरआरआलाय आंनि माबोरै आर अबेया आर चिराङा ना सोर
नोंसानथिया बोरै दङ आर सोर आरैलाय खोन्थाहरदो सरबि नार्जारि नोंनिथिंसो मोजां जायगा दंलै आदा औरा जायगाया दंलै बेरायथ'नोसो हाया फै जोंखौ लाना गिदिंफै जोंनो जाहोफै जायगा मोजां दं जों देखायगोन जोंनो जाहोफैल' बाबा लामाया दायो सापागुरि टु ओरैहाय मालिबिथा थांनाय लामाखौ आसामाला मावगासिनो नालाय दा एसे लामाया सापागुरिनिफ्राय लानानै ओरै खैला मैलासिमथ' नङा ओरै आमगुरिसिमा एसे गाज्रि आरो लामाया फ्राय निन्थ' खैला मैलानिफ्राय लानानै ओरै साहा दावखोनाय लामाफ्रा मोजां मथा मथि गाज्रिद्राय नङा बै सापागुरिनिफ्राय लानानै ससे दावखोनाय लामायानो गाज्रि आरो एसे ओमफ्राय खियारजासुला जेराव मानसिफोर बांसिन थाङो बेयाव थांगोन एभेलेबेल मानसिफोर जेरावबो फैयो ओमफ्राय सुरासरन ब्लग हेल' गुन्दाफोर होस गुन्दाफोर गुन्दिफ्रा गैयालै देव नोंलाय मै दं सिख्लाफोर लाना फै सानसुमा बिटिवाइ माबायदि जाखो बाजारालाय बाजारा बायलायबाय बा माबासो जायो आं नोगोद नायोलै एसे बड'लेण्ड बर' खियारजासुला लावगिखौ लोगो मोनाखै नामा जानोलै आं नुवाखै ब्रादार लावगिया लावबाय नोंदां मैबा नोंहा लावगिया ब्रादार ओमफ्राय मिनिया नों जाहो नाङोलै मिनियानो बेव मेरला थाखा दङलै दौ दाखाल YBYआव खामायनायनि दंनायनो गोगोमनो 50,000 हग'ना लादों आं थैनायनि सिगां 50,000 सिमाङाव नुखादोंमोन आं थैसिगोन होननानै जामानाय नङालै होननानै हग'नायजों साननै थानानै लावनायजों ओमफ्राय बेसेबां थैफाबावगोन नोंलाय थैथारनाया आङो टटेल आं माबा जाबायमोन 85,000 जाबायमोन आङो बेखौ बख'बाय ओमफ्राय आं 50,000 बख'दोंमोन आरो मुलखौहाय दा खोनाखाबाय दा नै जाहोनांगौ इयो सालामिनिया न'आव फैदो दा थांनोसै सोरनाव रादाव हांनोसो होनथ'बाय नै आं एसे बेरायहैनोसैलै थांनायसै दे बिहामजोफोर एसे बाजारखौ नायनाय दा आं देखायस्रोनोसै दे नायदो दे कमेन्ट हरग्राफ्रा हरबाय था नैबे जि दखानमोन जाहैबाय ओमफ्राय नै बाजाराथ' बायबाय नालाय दा ओरै जिबौआबो लांबाय होनदां मा मोनजादों नोंलाय मुलि नै बिदिखौनो सोलोंनाङासै लाइफसो दं नालाय आं फोरोंसै आंनि थाफा जाबाय मोनबानो जाबाय मिथिबाय औ रे रुम लादो दे ओमफ्राय दानिया न'आव फैदो खियारजासुला गाव मिनिया नों फुरा थांबाय मिनिया सरजित नार्जारि बाजारखौ नायनोसै दे नायदो दे नै माबा माबि फानदों आरो ओरैहाय सस्रमा बायदिसिना नै बेफोरबायदि मोनो खबर सबर भालो ना दादा नै बेबायदि आरोखि नै आयुर्वेदिक मुलि बेफोरबायदि आरो ओरै बेदर बाजार एसे नायनोबा नायदो दे दैमासा ब्रह्म मा जायगायाव दंहैयो नोंथां आङो चिरां जिल्ला खैला मैला बाजाराव दङलै ब्रादार ओरैबो दङ माने साखोला जादों बाजारा जोबोद गोलाव ना अयथासार गोलाव
सा खोला बेफोरो साहा दखान जाहैबाय नै नायदो ओमफ्राय नेटआ एसे प्रब्लेम जादों दां बिथांमोना दासिमबो बेंकजों आदारजों लिंक जायाखै बिथांमोना फैगौ बिस्थिबारखालि फैनो फैनानै खालामफैनो हागोन माने बेंकजों आदारजों लिंक जायैफोरनिखौ फैगौ बिस्थिबार खालिनिफ्राय लिंक खालामग्रा फैगोन जाहैदों आनो खैला मैलावहाय फैनानै बानायफैनो थिनदों आरो सोरबा बायदिफ्रा बानायिफोरनि थाखाय माबा माबि मोनो आरो बेयाव ना बोनहैनाङासै माथो लादों नोंसोर लायनानै नै गामिनि नानि लोगो मोनदों ना दाखालिनि काजलगाव लुदु गेलेनो सय ए बल खेलायाव दा